सानैसोआव कमेन्टआव बुंदो आरोना MT15 नि भिडिअ लाना फैनानै स' गाइस बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननि सेराव MT15 नि भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोना खालि भिडिअखौ जोबजासेल' नायबानो जाबाय। हेलो फ्रेंड्स आंनि भिडिअ नायना मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगोफोर नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो आंनि नुकुल ब्लग चेनेलाव बरायनाय जाबाय। थ' गाइस नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ आं दिनै मानि सायाव भिडिअ खालामगोन मानो होनब्ला आं दाख्लै आपाचे Bs6 निउ मडेलनि आङो रिभिउ होनाय भिडिअआव माने सानैसोआव कमेन्टआव बुंदो आरोना MT15 नि भिडिअ लाना फैनानै स' गाइस बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननि सेराव MT15 नि भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोना खालि भिडिअखौ जोबजासेल' नायबानो जाबाय। स' गाइस गारियाबो आंनि नङा दै गारि मालिकआबो थांफानाय नङा गारिखौ आंसो लांगोन आरोना ओमफ्राय आं नोंथांमोननि थाखाय जिखिनि नोंथांमोननो फोरमायसै नोंथांमोना खालि भिडिअखौल' नायबाय था। ग्रीन कालार आरोना बेकग्राउन्डआ मारिन दोन नोंथांमोना कमेन्टफोराव खनसे खोन्थाहरदो जोंहानि नङा आरोना होमबाबो माइया होमबाबो खोन्थिबाय नोंथांमोना जोंहानि सानना दै जोंहानिया न'उनथिं माने हाखाफोरा गायफैयो आरोना। थ' फाइनालि गाइस आंनि सेराव दा नै मोनफैबाय MT15 आ स' नोंथांमोननो आङो जिखिनि हायो MT15 नि बागै नोंथांमोननो फोरमायनोसै नोंथांमोना खालि भिडिअखौ जोबनालासेल' नायबाय था। नोंथांमोना खनसे गारिनि गासै भिउखौ बरिया नाया नोंथांमोननो खनसे देखायनि नोंथांमोना गिबियावनो बेसेबां रानिं जाखो नायना लाग्रोबानो जाबाय। थ' गाइस नोंथांमोना इयाव नुखादो जानो हागौ 19,052 किल'मिटार रानिं जाबाय आरोना नैबे गारिया माने MT15 खौ ना माने सिगांथिंगालि हेभि नुयो आरोना मानो होनबा लाइटखौ माने इथिंगालि मोननै थायोना बुस्थुआ मेगन बायदि नुयो आरोना ओमफ्राय बाय कालारिं बडवे खालामबाथाय आरो बांसिन मोजांसिन नुयो आरोना MT15 खौ बेनि थाखायनो हिट नाङो आरोना गाइस MT15 खौ माने लाइटखौ नोंथांमोना नुखादो जानांगौ LED आरोना MT15 निया नैबे Bs6 नि मडेल दे गाइस MT15 आ नोंथांमोना मोजां नायबावबानो जाबाय। नोंथांमोना नायनो हागोन नै MT15 आ यामा कम्पानिना ओमफ्राय नै यामा ओमफ्राय सेन्टिंगालि डिस दङ आरोना ABS सिगांनिया स' नोंथांमोना नुखादो जानांगौ। ओमफ्राय नोंथांमोना दाउट जानो हानाय दै गारिनि कालारखौ स' गाइस माने गारिनि कालारा फार्स्टआव माने गुफुरसोमोन आरोना ओमफ्राय दा माने ग्राफिक्स लगायनानै इदि कालार खालामदों आरोना नोंथांमोना साननो नाङा। नोंथांमोना साउन्डखौ खनसे खोनासंना लाबानो जाबाय माबायदि गाइस नोंथांमोना माने साउन्डखौ बाय बेलेग खोनादो खोमा जांदो माने साउन्डखौ एसे मडिफाइ खालामना लादो माने इयाव मोनसे फिसा गादा बायदि थायोना साइलेन्सार पाइपआव इखौ थारमाने जालाय होनानै साउन्डखौ बाय बेलेग गाबनाय खोनादो आरोना निसय नोंथांमोना साउन्डखौ खोनाखादो जानांगौ माबायदि गाबदो ओमफ्राय बायनायनिसाय एसे आलादा खालामना लादो आरोना एसे मडिफाइ खालामना लादो ओमफ्राय सेन्टिंगाबो बरियानो लुक सुना लादो आरोना नियाव नोंथांमोना नुखादो जानांगौ माबायदि स' बेखिनियानो आरोना बाखि गारिया ओरैनो 1 इयारसो जाबाय आरोना ओमफ्राय दा गारिया आंनिबो नङा दे गाइस बेलेगनिसो माने नोंथांमोना भिडिअ खालामनायखायसो आं गारिखौ लाना फैथ'दो आरोना ओमफ्राय दा गारिनि मालिकआबो गैया ओमफ्राय आंनो खालामबाय आरोना भिडिअखौ ओमफ्राय गारिया ओरैनो 1 इयारसो जाबाय आरोना आंनो लोगोआनो खोन्थाखादोंमोन नालाय ओमफ्राय बेखिनियानो आरोना नोंथांमोना जिखिनि नुदों बेखिनियानो नोंथांमोननो फोरमायबाय। नै MT15 Bs6 नि मडेलनिया ओरैनो माइलेजआ 40-45 होयो आरोना
इखिनियानो जाय जाय एन्टि-फिटिन सलायो नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ आरोना 40-45 बिदि माइल्स होयो आरोना दा नैबे B6 नि मडेला नोंथांमोना जिखिनि नुदों बेखिनियानो नोंथांमोननो फोरमायबाय आरो आङो दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबनोसै गाइस जुदि नोंथांमोना दिनै भिडिअखौ मोजां नांदोंबा अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो अके गाइस बाय बाय लाभ इउ